बर' खौरांगिरिफोरनो सोलिनो थाखाय माबा मोनसेबाबो होनांगौ। दा बिथांमोननो मिनिमामबो साफ्रोमबो खौरांगिरिफोरनो माबा मोनसे होनांगौ होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खावलायदों। खौरांगिरिफ्रा गोसो जायोब्ला सरकारखौ बोख्लायनोबो हायो, दैखांनोबो हायो। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारिया। दिनै बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि खुंगा नैथि बोसोरसालिया जथुम्मानि समाव बाहागो लानानै बेबायदि गोनां बाथ्राखौ बिथाङा बुंथियो। सानजारि नोगोर बर' खौरांगिरिनि बानजायनायाव दिनै समखं तिनियालि रंगं मन्सुआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा नैथि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनाय जायो। बे जथुम्मानि लोब्बायैनो फुंनि समाव बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो लानाय जायो। दिनैनि बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि खुंगा नैथि बोसोरसालिया जथुम्मायाव धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेयैनो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव जथुम्माया गाहामैनो जाफुंसार जायो। बे सिमेन्ट सापरिनि समखंनि रंगमन्चआव सिमेन्ट सापरि दखरा खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि गौथुमनि नैथि बोसोरारि जथुम्मायाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय आं गासैबो नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै आं बे खौरांगिरि बोखावै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जिहेतु पर्टेल निउस खौरांगिरि बे पर्टेल निउसआ दिनै खौरां ससियेल मिडियायाव जिथु खौरां बुथुमनाय बे हाबाफारियाव दिनै गोदान मोनसे मात्रा सृष्टि खालामदों आरो बिनि दारै समाजखौ फोसाबनाय, समाजखौ गुस्लायहोनाय, समाजनि जिबिलाक जेंनाफोर बेफोरखौ मोनसे मेडिया हिसाबै सरकारनो फोरमायनाय, बिनि दारै गोबां खामानि मावदों आरो बिसेसकै आं बाख्नायनांगोन खौरांगिरिफोरखौ। बिथांमोननि नाजानायावनो जेरैहाय खोब बिस गोनां ड्राग्सनि जिथु प्रचलन बेयाव गोबां जादोंमोन। दा बिथांमोना पुलिसजों हेफाजाब खालामनानै गोबां ड्राग्स पेडलारफोरखौ हमनायनि थाखाय आं गासैबो बे ओनसोलनि खौरांगिरि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावदों। आरो जिहेतु खौरांगिरिखौ राष्ट्रनि चतुर्थ स्तम्भ ब्रैथि स्तम्भ होनना बुंनाय जायो। दा सेथि स्तम्भआ जाबाय बिधान मण्डल, कार्यपालिका, न्यायपालिका आरो संबाद असमियावबा। बे मोनब्रैया गासैबो मोनसे मोनसे मर्यादा दं, गासैबो मोनथाम मोनथाम मर्यादा दं। सामाजिक भाबै मोनसे मर्यादा मोनदों बिथांमोना आरो आयेननि भाबै मर्यादा मोनदों, खिन्थु खौरांगिरि बिथांमोना दिनैसिमहालागै रांखान्थियारि जिथु मर्यादा मोननो हायाखै। बिनि थाखायनो सरकारखौ मोनसे खावलायनाय आंनिफ्राय बिथांमोननि सोलिनायनि थाखाय बिथांमोननो मिनिमामबो साफ्रोमबो खौरांगिरिफोरनो माबा मोनसे होनांगौ होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खावलायदों। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।